बेमार कतर मानजानानि उमर गोबां नांगिया उमर किसा नांगिया गोबाला सिजाखि उमर किसावबो सिनिया नुगिया बेमार कतर पद्रे पद बेमार सागो मानजागो अबहायनो कायसा मांफ्लि कासै फायका सालचिबाय बुजुंनगरनि हाबिलदार गामियाव हाबिलदार गामिनि ताखुक शुक्रमनि देबरमा उमर हंगानो बिसि थामसि बाहाय आसमसा उस्ट्रुक गै ताबुक थंगारो क्लाइजा नुखुंब बेलाय बिग्रा रां पैसानि बियाल अबहाय बिरमानि कक्तमा मानखेनो सालब्रुम चुगिया बिग्रा लुग्रुनि सामो बुसावै चुबसु खाय तं माहायके चुबानि बागै बुसकांगो आगुई थांका वाखिनगर बुजुंनगर आमसेनि माया गोनां एमडीसी रुनियल देबरमा कक्तमर सेमनका थांनाय सालै सालथाम सिगां उस्ट्रुक मानि कक्तमा चुनि बुसकांगो बरम गोनां एमडीसी रुनियल देबरमा साका आसमसो सा खामियांबाय ताबक गाहाम साक नायना बागै रां पैसा करेंगै चुबसुरिनानि माफायका तिनी फुंजराबो हाबिलदार कामी उत्तर बुजुंनगर बिसिक्लायो विलेज कमिटी और सिंताखु शुक्रमनि देबरमा थानाय 2-3 दिन सिगां स्ट्रोक मनी बयस अनेक कम 35 বছর सिगो 35 বছর सिगो ओंखाय बिनि नुखुंगो किसे प्रॉब्लम दमनि डाक्टर फुंना रांकरै ओंखाय बिथि बेराय जानानि रांकरै ओंखाय मनो ताव बेटर ट्रीटमेंट नि बागै जेसक मानसा जों ब्लक कमिटी नङै आंनि जे नङै ताव फुंजराव हाय इसिमसे बनो तुला फैबाय।